Ayo udang, siklahku naulai. Beku nuna maba propose खालामसै गोसो जाबाय खालामनोसै udang. खालामना लानानै खावलाया गोजा जाबानो जाबाय थोद आंखौ मालाबाफोर सिख्लाफोरजों सोरबा जानाय नुफेरदों नामा? नाय आं माबोरै 1 मिनिटावनो फरायना फैयो। दे थां नायबाय थागोन ना आंबो नायबाय था नों जाम्बाल'थ' देलै नायगोन सोरबा जाबा आंनि दाय गैया खिन्थु ओइ जाराव रथ'लाय आंखौनो माथो होदोंमोन नामा? औ जाराव नोंखौनो माथो होदोंमोन औ दे बुंलाय मा बाथ्रामोन? माबाल बुंनो रायलायनो टाइम गैया जोंहा माने आं नोंखौ दानोसो नुब्रबना गोसोथोबाय जानो हागोन ना नों आंनि सिमांनि रानि What nonsense थु बेरे बुंजानि मासि गाज्रि सिमां नुखो आंलाय दिनैलाय अबसे सिख्लायाबो साबाथारमोन है आंबो मा सानो सिखानोसै आं आयै सा खापसे बुंना लाबलाय अननानै ओंखामानो जानो जाबाय दालाय मानो सा लोंबावनो दानो ओंखाम जायो नामा बेरे फुंजानि नोमफाया खिथानाय दासो बेरे फुंजा थाबावो टाइमा खैथा जाखो नायाखै नोङो आया माथो नयथायाव जासिगोन दे आयै ओंखामखौ माबा खुरलाय कलेज थांनांगौ आंहा ओरैनोबा दिनै फार्स्ट इयारनि गोदान सिख्लाफोर फैगोन दे माबा खुरिदो आंबो ओंखारहैनोसै लेखा फरायावथ' गैखाया हरसे मबाइल गेलेगोन दानि जुगनि गथ'फोरजों मा जाबावगोन बा मालाय उदांनासो जिब दंनानै दं गोदै रायलायबाय थानो मोनो आंहासो रावजोंबो नायसनजाला माथो ओइ भाई दसे सिरि थाथ'ब्रा र' ओइ उदां आंनोबो सासे नागिरना होदोब्रा ओइ उदांलै आंनोबो सासे नागिरना होदोब्रा दसे दलद थाना भाई माखौ नाहरनो बै सिख्लाखौ आं फुङाव सिमाङाव नुदोंमोन नाथाय दा मोगथाङाव नुबाय नंगौ नामासो साफाथ' सिख्लाया औ उदां बेनो जागोन खोमा आंनि सिमांनि रानिया नाथाय उदां आं बेखौ बोरै फोथायगोन थोद जाम्बा बे सिख्ला सासे फटायनो ल'खौनो एफा टेनसन खालामबाय लाबो खोमाया आं मोनसे आइडियानि वाव सुपार आइडिया दे एन्ट्रि स्टार्ट रेडि ना औ रेडि माखौथो नायबाय थाखो थांदों होनबालाय वाव मा एसे समायना सिख्ला फैदो ना जारौ आन्दो दसे बेरायनि हगार गुन्दा आखाया ओइ मा खालामदों बियो लाजिया नामा नों लामा सामायाव बिदि सिख्लाया दङ नों बेनिफ्राय माबा थांनोबा थां नङाबा दानो पुलिस लेंहर मा पुलिस ओइ सिस्टार सरिलै गोरोन्थि जाबाय दिननिफ्राय दोथारला आङो थेंक्स आदा बिखौ सिगिना हरनायनि थाखाय इट्स अके जेबो नङा दे आदानि मुङा मामोनबा आंनि मुङा चिरां ओमफ्राय जादों नालाय आंनि मुङा जुरि मोजां मुं अन्नानै मबाइल नाम्बारखौ होनो हागोन नामा औ मानो हाया जानो दे ला थेंक इउ दे मबाइल नाम्बारखौ होनायनि थाखाय दे क्लासाव थांनो औ जागोन दे
Yes, salah suatnya idea खामानि होमारबायथ' सिमाङावलाय माथो बिराद डिस्टार्ब होदोंमोन माथो मोगथाङाव बिदि नङा जियानो जा नाम्बारखौ मोनगोबाय क्लास थांलालै न'आव थांफिनसै वाव मा एसे हेन्डसाम सेंग्रामोन बेलाय आंनि गोसोआ दिनै सिनायै मानसिखौ मानो एसेबां सानफ्लांबाय थादों मोजांसो मोनफ्लाङाखैथ' माथो जुरियाय माथो गोसोखांना मिनिलाबायखो सोरबा सेंग्राखौसो गोसोखाङाखैथ' हाय कारेक्ट बाबा दहाय कलेजाव बिदिसो जादों बाय जेबोनो जादों आइ बिसोरबो सिगिना मोननाया दे आइ माब्लाबा सेंग्राखौ लोगो मोनबा साहाफोर लेंबोदो औ बाबा मालाबा लोगो मोनबा लिंना लाबोगोन आं थौ ओंखाम जाहैनोसै जुरियायाबो ओंखाम उखैबाय खोमा कलेजनिफ्राय फैनाय ओंखामखौनो जायाखै मा मानोथो ओंखाम जायाखै आइ जायाखैमोन बाबा थ' बिदिब्लालाय बिमा फिसा जयैनो ओंखामखौ जायो थौदो बाबा आदा रथ'लाय माथो जुरिसो बेनो नामा नोंसोर न'आ औ जाहा न'आ बेनो आदायालाय बहाथो थांनायमोन आं लोगोनो लेखा गांसे हैदोंमोन नंगौ नामा फै आदा जाहानाव साहा कापसे लोंलांदो नोंखौ आइ बाबायाबो लोगो मोनबा लिंना लाबोनो खोथाखादोंमोन दा लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय नंगौ नामा जुरि थ' बिदिबालाय औ फै औ आयै बाबा बाहेरायाव ओंखारबोलाय